गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। दासिमनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। मिरु सरकारा फोसावना होनाय माखासे बिथांखिनि गेजेरजों फालांगि खालामनो गोसो जानाय सुबुंफोरा रांनि लन मोनगोन। प्रधान मन्त्रि मुद्रा यजना एबा PMMY बिथांखिनि गेजेरजों फिसा फसंथानफोर एबा फालांगि खालामनो थाखाय 10 लाख रांसिम सरकारा दाहार होयो। बे रांनि अनसुंथाइनि थाखाय बेंकआव थांनायनि गोनांथि गैया। अनलाइननि गेजेरजों एप्लाइ खालामनानै रांखौ मोननो हागोन। बे रांनि अनसुंथाइनि थाखाय www.udyamimitra.in वेबसाइटआव थांनानै एप्लाइ खालामनो हागोन। बेजों लोगोसेनो स्टेन्ड आप इन्डिया बिथांखिनि गेजेरजों SC/ST थाखोनि आइजो फालांगिरिफोरनो रांखान्थियारि मदद होयो। खमैबो सासे आइजोआ फालांगि खालामनो थाखाय 10 लाखनिफ्राय 1 कौटि रांसिम सुद होआलासिनो सरकारनिफ्राय रां दाहार मोननो हागोन। आरोबाव MSME बिथांखिनि गेजेरजों जायफोर फालांगि खालामगोन बिथांमोना 1 कौटि रांसिम सरकारनिफ्राय अनसुंथाइ मोनगोन। मिरु सरकारा फोसावना होनाय बैफोर बिथांखिनि गेजेरजों सुद होआलासिनो रां दाहार लानानै फालांगि खालामनो हागोन। मोनसे गोजोनथाव खौरां, सासे बर' फिसाया गावनि रोंगौथिजों जाफुंसारदों। बर' हारिनि गेजेराव गोबां लाइमोनफोरा गावनि रोंगौथिनि गेजेरजों गोबां जाफुंसारनायखौ नुनो मोनगासिनो। थिग बेबादिनो गावनि रोंगौथि आरो समायना महरजों जाफुंसारदों बर'नि फिसा दिप्ति खुसबु बसुमतारिया। दिप्ति खुसबु बसुमतारिया बिउटि पेजेन्टआव जाफुंसारदों। मिस बड'लेण्ड 2022-23 नि बादायलायनायाव देरहासार जानो हानाय बर'नि जाखांफुनाय फावखुंग्रि दिप्ति खुसबु बसुमतारिया गुवाहाटीआव जानाय 20 एडिशन अफ सानसिल्क सिराम मेगा मिस नर्थ इस्ट 2024 आव सेथि बान्थाखौ देरहानो हादों। दिप्ति खुसबु बसुमतारिया मैदेर आरो मानसिनि दाङाबाजियाव फिन आरोबाव सासे बर' सुबुंनि जिउ खहा। चिरांनि बिजनी ओनसोलाव मानसि आरो हाग्रानि मैदेरनि गेजेराव जानाय दाङाबाजिया गोदान बाथ्रा नङा। बिजनी महकुमानि सिङाव थानाय मानास माहारियारि हाग्रामानि साखाथियाव हरनि समाव हाग्रानि मैदेरफोरा गामियाव हाबफैनानै न'-बांजों लोगोसे गोबां आबाद खहा खालामलाङो। थिग बेबादिनो बिजनी महकुमानि सिङाव थानाय खुख्लुं 10 नं दैसागुरि गामियाव मैदेरनि गाग्लोबनायाव अबथिरायै जिउ खोमानांदों दुर्ज नार्जारिया। हरनि समाव थालिर आबादखौ मैदेरनिफ्राय रैखाथि होनो न'निफ्राय ओंखारलांनायाव बे जाथाया जादों। रासिया आरो इउक्रेननि गेजेराव जानाय दावहाया 3 बोसोर आगान होबाय नाथाय दासिमबो जोबनायनि लामायाव फैयाखै। बे दावहायाव गोबां रोजा रोजा सुबुंफोरनि जिउ खहा आरो बे दावहायाव गंनैबो हादरनि गोबां खहा जालांबाय। 3 बोसोर आगान होनायाव रासिया आरो इउक्रेननि गेजेराव जानाय दावहाया फिन आरोबाव गुबुन मोनसे गोदान दावहानि महर लानो थांगासिनो। रासिया आरो इउक्रेननि दावहाया निउक्लियार दावहानि महर लानो थांगासिनो। इउक्रेनखौ लानानै व्लादिमिर पुतिना निउक्लियार दावहानि सांग्रांथि होदों। नेट' हानजाखौ लानानै व्लादिमिर पुतिना निउक्लियार दावहानि सांग्रांथि होदों। जुदि नेट' हानजाया इउक्रेनखौ रैखाथि होनो सान्थ्रि हानजा दैथायहरो अब्ला निउक्लियार दावहा जागोन होननानै व्लादिमिर पुतिना गोख्रों रावजों फोरमायदों। UPPL, BJP आरो AGPनि जथाय सरकारा BTR ओनसोलाव गोजोन लाबोनो हादों। आथिखालाव रावबो हारिनि सुबुङा BTR ओनसोलाव गिलुं गिलुङै थानाङाखै। आथिखालनि समाव BTR ओनसोलाव गासैबो हारिनि सुबुंनि गेजेराव गोरोबलायनाया फैबाय। UPPL सरकार जानायनि उनाव बोसोरफ्रोमबो सा 50 APSC पास जादों। बेजों लोगोसेनो गोबां बिथांखि लानानै BTR ओनसोलनि जौगानाय खामानि मावदों। थिग बेबादिनो BTRआव बावैसो साननि गेजेरावनो 3,000 फोरोंगिरि साख्रिनि थिसनथाइ होनो थांगासिनो दं होननानै प्रमद बर' बिथाङा बैफोर बाथ्राखौ बुंथिदों। आसाम सरकारनि बिकास यात्रानि बाहागो महरै थांनाय 2 मार्चआव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गुवाहाटीनि बाङागराव गोदान रायजोआरि केन्सार फसंथानखौ बेखेवबाय। बेजों लोगोसेनो गिबि मन्थ्रिया गुवाहाटीआव गासै 640 कौटि रांनि माखासे जौगाथायारि बिथांखिखौ मावफुंनो बेखेवना होयो। बे रायजोआरि केन्सार फसंथानाव गासै गं 350 बिसनानि खाबु दङ। गुवाहाटीनि स्टेट केन्सार फसंथाना सा-सानजा रायजोआव गिबिसिन सरकारि देहा फाहामसालि जागोन जेराव रब'टिक सार्जारि खालामनो हानायनि खाबु थागोन। मख'नो गोनांदि बे फसंथानाव केम'थेरापि, सार्जारि एबा रब'टिक सार्जारि, निउक्लियार मुलि, बन मेर' ट्रान्सप्लान्ट, सोलोंथाइ आरो बिजिरसंनाय बायदि सावस्रि फाहामारि सिबिथायफोरखौ आबुं खालामगोन। गुवाहाटी स्टेट केन्सार फसंथानखौ लुफुंनो थाखाय
गासै 395 कौटि रां बाहायनाय जादों। आसाम सरकार आरो टाटा ट्रास्टनि गेजेराव जथायै लोगो नांनानै आसाम केन्सार केयार फाउन्डेसननि गेजेरजों बिसोरो गासै रायजोआवनो मोन 17 जौगा थाखोनि केन्सार केयार सेन्टार लुगासिनो दं। गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय उरियामघाट ओनसोलनि सोनाब दनथला गामियाव BKWSनि राङारि अनसुंथाइजों दैखर जावनो थाखाय 5 लाख रांनि खामानि बेखेवनाय हाबाफारिजों लोगोसे गंथाम फरायसालिफोरनो 50,000 रांनि अनसुंथाइ गथायदों। बे हाबाफारियावनो BKWSनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा रमिय पि नार्जारि आरो मावफुं सोद्रोमा प्रदीप सरगयारि बिथांमोना बाहागो लादों। माइनाव सोरां बिथांखिनि गेजेरजों BTR सरकारा बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि सिङाव थानाय सालबारि फरायसालिमानि गेलेग्रा फोथाराव सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 25,000 रांनि चेक राननानै होदों। गासै 6,000 निबो बांसिन सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो बे 25,000 रांनि चेकखौ राननानै होयो। आबादारिफोरनि गिदिर सोमावसारनाय फैगौ 10 मार्चआव भारत नाङैनो रेल खारनायखौ होबथागोन रोजा रोजा आबादारिफोरा फैगौ 6 मार्चनिफ्राय रोजा रोजा आबादारिफोरा दिल्लीसिम दावबायलांगोन। बेखौ लानानै पुलिस बिफाना सिंग बर्डारखौ सिल खालामनाय जादों। फैगौ 10 मार्चखालि 12 बाजिनिफ्राय 4 बाजिसिम रेल बन्द खालामनाय जागोन जाहाथे दिल्लीसिम आबादारिफोरनि सोमावसारनाया सौहैया बेखौ नोजोर होनानै पुलिस बिफाना गोख्रोङै होबथानायनि राहा लादों। दासिमनि मोननैसो गोनां खौरांफोरा बेनोमोन। गोजोन्थों।